गोसोफोरखौसो मानोबा मोजां मोना मोना मोनदों दिनै। माने सान्थिखौनो मोनाखै। बाबाखौबो गोसोखांदों लोगोफोर। माबा गैया गैया मोनगासिनो आरो एकदमबारे। बिफा गैया जायहा, जायहा बिफा गैया माबायदि मोनो बिसोरसो मोनथिगौ आरो। आंहाथ' दाख्लैसो गोमाजादोंना लोगोफोर। माने एकदमबारे गोसोखौनो मोजां मोनाखै आरो। मालायाना दा 2023 निउ इयारनि थाखाय बेसे रंजादोंना। ओमफ्राय आंहा जोबोद दुखु लोगोफोर। खुसि खुसि रंजानो सानदोंमोन आंबो, नाथाय खाफालानो गैयाना। दुखु आंहा बे बोसोराव 2023आ आंनि थाखाय जोबोद दुखुनि दिन आरो। माबोरै बिदि जाखो हमनोनो हाया माने। हथात बेबायदि जाथाय जाब्ला मारैबा मोनोना गोसोखौ। आरो बाबाया एकदमबारे गोथां गोब्राम थैनाय ना, हार्ट एटेक जानाय ना लोगोफोर। एकदमबारे हथात जानाय मारैबा मोनो। लोमजा लोमजा थैनायफ्रा जेनेबा रायज्लाय रायज्लाय थैनायफ्रा आलादा, एकदमबारे रायज्लायनोबो मोना मानोबो मोना बिदि थैबा मारैबा मोनोना। आंनि जिउनि हिर'आनो गैला। जा मोजां मोनोमोन आं बाबाखौ। जिउआव एकदमबारे माबा गैया गैया मोनबाय आरो। जाबाबो लोंबाबो सान्थि मोना, मावबाबो दांबाबो एकदमबारे सान्थिखौनो मोना लोगोफोर। जै गोसोखांबाथाय एकदमबारे मारैबा मोनो। खुसियाव थानो सानब्लाबो माने थानोनो हाया आरो। ओरैबायदि जादों आंनि जिबनाव दा जागासिनो आरो। माथो खालामनो ना, बुजायनानै गावनि गोसोखौ गावनो बुजायनानै थायो आरो। थैनायजों रावबो थैफानो हाया होननानै। आंहाबो गथ' दङ ना, गथाय दं, बेफोरनि लाइफनि फारसेबो साननांगौ, आंनि लाइफनि फारसेबो साननांगौ जायो। बाबायासो एकदमबारे फन हरनानै सानफ्रामबो खबर लाहरोमोन ना आंखौ दखानाव। आं दखानाव थाफैयोना सानसे सानसे। ओमफ्राय बिदिनो सानसुफ्राव फन हरनोसै बियो, सबिथा मा खालामदों, मानसि जादोंना जायाखै दखानाव, बेफोरबायदि आरो सोंहरोमोन। एकदमबारे लोगो बायदि नालाय जोंना बाबाया, रायनोबो रोङा मानोबो रोङा, ओरैबायदि थान्दामोन नालाय जोंना बिफाया। मा होनो आरोना। दा आंनो फन हरग्रायानो दङ, आइ दङ होनबाबो आं बांसिन बाबाजों माबा दंमोन नालाय, बाबाया बांसिन आंखौ खबर लाहरोमोन। दा टाइमलि फन हरग्रायानो गैला। मोनाबाबो उन्दुबाय नामा फिसौजोखौ सोंहरनोसै, बिजामादैजोंबो रायज्लायनोसै। दा गैला आंहा खबर लाग्रायानो लोगोफोर। जोबोर आनलाखिना बे 2023आ आंनि थाखाय लाब गैया। ओंखायनो आं जेरावबो ओंखारनोबो बादों, पिकनिक सिकनिक आं जेरावबो थांनो बादों, जानोबो बादों। आं ओंखारखायाखैबो दाबो। जिउनि आंगो होननाय सासे गैला आंना। बिफा बोराया अन्थाव बाथाव। नोंथांमोनहा नुबायानो जानो हागौना बाबाखौ भिडिअनि गेजेरजों अबेबा अबेबा ब्लगाव हगारदों आङो। ओरैबायदि थान्दा मोजां नालाय बाबाया, बुंनानै फोजोबनो हाया आरो। बयनिबो थाखाय बिमा बिफाया माबा मोजां जायोना लोगोफोर, गाव गावनि थाखाय। दा बिमा बुरि सासे थालांबाय, बिमा बुरिखौबो नायनांगोन ना। आं ओंखायनो बांद्राय टेनसन होहरा आइखौबो। माने आइआ बुङो आरो गोसोखाङो जाहैदों आइआ बिरादनो हाबा जानानै माबा लानाया, समायखिरा लानाया मारै बावनो हानो फिसायखौ, बेफोरबायदि बुंहरदों आरो दाखालि। बेसोरा बावनो हानाय नङा खोमा। आरो फिसायना एथ' जुगे जुगे संसार जाबोबाय, गावसो मोनथिगौ गावनि गोसोआव फिसाय गोमाजानानै माबायदि मोनदों। जेन'बा आइआ गावसो मोनथिगौ आरो बिसोरा। आंनाव आलासि जाफैग्रायाबो गैला, बाबायासो आलासि जाफैबाय थायोमोन, सम सम फैबाय थायोमोन बाबायासो। गोसोखांनानै गाबनो ओंखारदां मानोबा लोगोफोर। दखान होदोंबाबो सुख मोना एकदम, माने गोसोखौनो मोजां मोना। जायनो कास्ट'मार फैयो बेनि सिगाङावनो गाबफ्लाङो आङो फाग्लिसो। गावस्राबो ओमफ्राय गाबफालाबायनोसै आंजों थाफानानै आरो। ओमफ्राय लोगोफोर, माथो खालामनो ना, मानसिनि जिउ दानो दं दानो गैया। बयनिबो जिबना बेबायदिनो, रावनिबो जिबना समानबो नङा। माने गोसोखांबा बिराद गाबनो ओंखारो, दुखु मोनो, बिखा बिख्लो बायग्लिजोबनाय मोनो आरो, ओरैबायदि दुखु मोनो। नोंथांमोननो आं मा होननानै फोरमायबावनो, फोरमायबाबो माने खम जागोन आरो। जायसो जादों बेसो मोनथिदोंना। ओरैबायदि टेनसनाव दङ दा लोगोफोर। माब्लानि समाव बे टेनसना जोबगोन आरो जोबनायबो नङा माब्लाबाबो। इसोरनि माबा गोजा गासिबो, माया गोजा। माने जों दासो गथ' गथाय खांफुनाय ना लोगोफोर, माने बेबायदि समाव माने बिमा बिफा थायाबा एसेबाबो खस्थ' मोनोना, माने थानांगौ जायो। बिमा बिफाफ्रा थायोबा एसेबाबो जोंबो रेजें जायो आरो। दा गावनि संसारखौ गावनो लासै लासैब्लाबो दैदेनलांनांसिगोन, माथो खालामबावनो ना, सोलोंलांनांसिगोन। रावखौबो मोनबाय थाया ना, गावबागाव जिबन गावबागाव बयहाबो आलादा आलादा। माब्लानि समाव सोर मा जानानै मा जागोन बेखौबो रावबो मोनथिया। रावनिबो जिबनजों एखे समान जाजोबा, रावबो समान थैया, रावबो समानबो उजिया। थैनाय थांनायाथ' थाखायो, उजिबाय जेला थैखागोन होनब्लाबो दानो एकदमबारे सेंग्रा समाव थैद्रायनायखौ एसेबाबो मारैबा मोनो आरो। माने 68सो जाबायमोन, होनबाबो बांद्राय बोरायाखैमोन बाबाया, 68 इयार्समोन आरो। बारा बोरायाखै नालाय, माने जौबो लोङा, जेबो निसा बुस्थु लाया नालाय बाबाया, माने देहाया बेना एकदमबारे जेबो जायाखैमोन आरो, सेंग्रा बायदिमोन बेबायदि आरो। ओमफ्राय आइयाथ' हारसिं आंनाव फैनोबो रोंखानाय नंला, एथ' गोजान आंना, जेनेबा गोजान मोनो बिसोरो, बांद्राय फैबाय थाया नालाय। ओमफ्राय सम सम आंनो थांनानै नायनांसिगोन बिमा बुरिखौ, आरो आदा सानै दंखायोना, बिसोरो मोजाङै नायबानो जाबाय। हिनजावनि फिसाखौथ' मोनबाय थाया, हिनजावनि फिसाया जेब्लायबो मालायनि, ओंखायनो माने बिमा बिफाखौ माने खेल लानांगौ आरो। दा आदामोन दंखायो, जेबो सिन्था गैया आरो। होनबाबो दुखु मोनो, माने बिमा बिफाना गावनि जोनोमगिरि बिमा बिफाया बिमा बिफाखौ जोबोर गोसोखाङो, माने बयबो गोसोखाङो हाबा जानाय मानसिफ्रा आरो। माने जों हिनजाव मानसिफ्रा बिमा बिफानि गोजान जाबाय नालाय, माने बिराद गोसोखाङो, मारै दं मारै गैया, मारै जानानै दं मारै लोंनानै दं, बेफोरबायदि सानो आरोना बेफोर। गोसोखांदों बिरादनो बाबाखौ। नोंथांमोनजोंसो रायलाय रायलाय गाबफ्लांबाय लोगोफोर। माने एखमबा आङो टेनसनाव थायोबा आं बा जेब्ला बाबानो फन हरोना, बाबाया आंखौ जोबोद बुजायोमोन आरो। दा आंखौ बुजायग्रा रावबो गैला। आइ दङ होनबाबो आइआ बांद्राय बेफोरबायदि माबा, आं आइजों बांद्राय बेफोरबायदिबो रायलायामोन। ओमफ्राय रायलायो रायलायनाया होनबाबो बाबाया एसे गोथौ गोथौ बुजायहरोमोन आरो। ओरैबायदि दामाव, ओरैबायदि गाज्रि खामानि दामाव। ओरैबायदि दाखालाम, बेफोरबायदि एखमबा दुखुआव थायोबा एकदमबारे बिमा बिफा फन हरोबा गोसोआव दान मोनोना लोगोफोर। बुजाय बुजायनो माने आंनि गोसोखौ माने मोजां खालामना होयोमोन आरो। दाथ' रावबो बुजायग्रा गैला आंखौ, आंनो हारसिं बुजिनांसिगोन ना। लोगोफोर दुखु मोनोना बिमा बिफा गैजायाबा। दा आइ दङ, आइखौ नायनांगोन जोङो। आइयाबोथ' बुरिबाय लोगोफोर, दा बिनि आइया बाबा थैनायनिफ्रायनो लोमजागासिनो, बिसोरो सेलेन लाजागासिनो, बिजि थुजागासिनो दैलिग। आंबोथ' बाबा थैखांबा नोगोर लोमजाखादों। लोमजानानै आङो ओरै डक्टरनावसो मुलि बायनानै जानांदों आरो, ओरैनो फार्मासियाव मुलि बायनानै जानानैसो आं दा एसे मोजां जादों। देहाया माने टेनसनजोंनो मारैबा जाजोब्बाय आरो, जोंनि न'खरनि मानसिफ्रा लोमजाजोब्बाय आरो। होनबा लोगोफोर आंहाथ' दा पार्लारावनो दं आङो। ओमफ्राय नोंथांमोनजों आं रायलायनो लुबैनानै ओरैनो एसे रायलायबाय आरो, ब्लग बानायबाय आरो आङो। माने बाबाखौ गोसोखांदों नालाय, ओरैनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो लुगैनानै आंनि गोसोनि खोथाखौ शेयार खालामबाय, एसेबाबो रेजें जागोन साननानै आङो नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय आरो लोगोफोर। होनबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'लायनोसै नामा?